एडेनबारि बाप्टिस्ट मण्डली धेकियाजुलि बे गिर्जाया थांनाय 1999 मायथाइयाव गायसनजादों आरो दिनै बिथांमोना 25 बोसोर बैसो जानायखाय बे गेदेर इसोरनि अननायखौ बिथांमोना मण्डलीहै नखरहै मोननायखाय बे इसोरखौनो हामबाय होनो बे इसोरनि अननायखौ गोसोखांनानैनो रंजानायजों गेदेर मोनसे सेलिब्रेसन खालामदों 25 बोसोरनि सिलभार जुबली बे जुबलीयाव गोबां आलासिफोरखौ गुबुन गुबुन गिर्जानिफ्राय हांख्रायनाय जादों आरो बिथांमोननि मण्डलीजोंनो लोगो लाफानानै आंबो सासे बुंथिगिरि आलासि हिसाबै बे जुबलीयाव बाहागो लाफैनो हाबाय आरो बे साननैनि फारिलाइयाव मण्डलीनि 29था नखरफ्रा जोबोद रंजानायजों बे प्रग्रामाव गाजा गोमजा बाहागो लादों बिथांमोननि जारिमिनखौ नायोब्ला जों दिनै मिथिनो हाबाय 9था नखरजों गायसनजानानै दिनै 29था नखरसिम बे मण्डलीया दिनै एरबोबाय सिगांनि बिथांमोननि गिर्जानि हाल-साल बा अबस्थाया एकदमबारे गैयामोन दंफां सिङावनो बिसोरो जुरुनियाव बेबायदि इसोरखौ खुलुमदोंमोन नाथाय दिनैनि दिनाव बिथांमोना मोनसे मोजां गिर्जा न' लुनानै बेयाव इसोरखौ खुलुमनो हाबाय बिथांमोननि नखरनि अबस्थानि थासारिया मोजां नङामोन गरिब अबस्थामोन लामानि जाथायफ्रा लामानि जि रड कन्डिसन बे बिराद गाज्रिमोन किन्तु दिनैनि दिनाव इसोरनि अननायजों बे 25 बोसोरनि गेजेराव बिथांमोननि लामाफ्रा नखरनि अबस्थाफ्रा गोरों मानसि गैयामोन सोलोंथायाव बिथांमोना आवगायबोबाय गासैबो बिथिङाव बे एडेनबारि मण्डलीया गंसे जौगाबोनाय मण्डली गेरेमसा मण्डली जाबोबाय आरो बिथांमोना बे गेदेर इसोरनि दैदेननाय इसोरनि अननायखौनो गोसोखांनानै दिनै बे सेलिब्रेसनखौ खालामदों बेयाव गोबां गैयाब्लाबो गोबां मानसिफोर बाहागो लानानै बिथांमोनजों लोगोसे लोगो लाफानानै इसोरखौ धन्यबाद होदों।